तालिबान उदखारि हानजाया आफगानिस्तानखौ गावसिनि दखलाव लानायनि उनाव आसाम रायजो दाब दाब जिल्लाफोरनिफ्राय गासै सा 14 सुबुंफोरखौ तालिबानखौ हेफाजाब होनायनि अजदजों हमनाय समनि गेजेरावनो दिनै बाक्सा जिल्लानि सालबारियावबो सासे खौरांगिरिखौ पुलिसआ हमो। हमजानाय खौरांगिरिखौ रफिकुल इस्लाम होननानै सिनायथिदों। रफिकुल इस्लामा फेसबुकनि गेजेरजों तालिबानखौ हेफाजाब होनानै मोनसे पस्टखौ हगारदोंमोन। मख'नो गोनांदि रफिकुल इस्लामा ई-निउज, NE, टाइम इन्डिया, प्रान टाइम मुंनि मोनथाम वेब पर्टेलजों लोगोसे दैनिक परिक्रमा मुंनि खौरां लाइनि खौरांगिरि आरो मोनसे गावारि फरायसालिनि फोरोंगिरि महरै खामानि मावोमोन। आथिखालाव सालबारि गबर्दना पुलिस थानायाव रफिकुल इस्लामखौ सोंथि सोंनायनि उनाव मुसलपुरसिम दैथायहरो। रफिकुल इस्लामनि हेंथायै गबर्दन पुलिस थानायाव केस थिसननानै 66 IT आयेननि सिङाव गबर्दन पुलिसआ हमनाय जादों।